मोनसे दुखुनांथाव रादाब 29 बोसोर बैसोआवनो किडनी आरो लिभारनि बेरामजों सैनांना दं सन्तोष बर'आ। गोजौ फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखाल दुखुथिया सन्तोष बर'आ। जाउनाव बेरामनि थासारिया बारासिन जाबोनो हमगासिनो दं। तामुलपुर जिल्ला निजदेफिलि कमतिबारि गामिनि रुंसारि जातिराम बर' आरो माखनि बर'नि फिसाज्ला सन्तोष बर'आ सैनांना दं किडनी आरो लिभारनि बेरामजों। थांनाय 1 बोसोर सिगांनिफ्रायनो बे मोननै अंगनि बेरामजों नाख्रेबजाना दं दुखुथिया सन्तोष बर'आ। सन्तोष बर'आ गावनि बेरामखौ फाहामनो थाखाय रङियानि स्पर्क देहा फाहामसालियावबो गोबां फाहामथाय लाबाय। नाथाय गोबां रां खरसा जानायनि उनावबो मोजां थासारियाव फैयाखै सन्तोष बर'नि देहाया। फारसेथिं गावनि जोनोमगिरि बिमायाबो बेरामजों नाख्रेबजानानै दं। दुखुथिया सन्तोष बर'नि नखराव गैया रावबो खामायग्रा, जायनि थाखाय दायो नखराव रांखावरिनि आंखालजों सैनांना दं। नखराव जा एसे हा हु धोन सम्पति दंमोन बेबो फाहामथाय लानायाव खरसा जालांबाय। बेनिखायनो दुखुथिया सन्तोष बर'आ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, आसामनि मन्त्रि बिश्वजित दैमारि, राज्यसभानि MP प्रमद बर', रायजो राजा आरो सुबुं अनफावरि बिथांमोनखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय आखाइ खबजबनानै खावलायदों। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरिफोरा 401507294008 बे एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों जा हायो अनसुंथाइ हरनो हागोन आरो दुखुथिया बेरामिनि QR क'डजोंबो अनसुंथाइ हरनो हागोन। लोगोसे आबुङै सुलाद लानो थाखाय 8638874747 बे मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। फिसावा सन्तोष बर'आ बेमाराव गोलैनानै आजि 1.5 बोसोरानो जाबाय। बेमार रांनि थाखाय जेबो खालामनो हायाखै। आङो फिसाखायसो मेचिननिफ्राय मोनसे जालांगासिनो। किडनिनि प्रब्लेम, लिभारनि प्रब्लेम। आरो आथिं फरा जाना दोङो। रावबो नायनाय गैला, रावबो फैसा थाखा दिहुननाय रावबो मानसि गैला। हा बायदोंमोन 2 बिघा, इबो बिक्रि जालांबाय। रावबो गैला। नोंसोरो रायजो राजाफोर अनसायनानै माबा मोनसे आंनि फिसानि बेमारखौ नायख'नो थाखाय माबा लादो, नोंसोरो राहा लादो। जोंहा जेबो गैजादों दा। नोंसोर अनसायदो रायजो राजाफोर। मोजां डक्टरनाव खिथिनो हायाखै जोङो। मेडिकेलाव 1.5 बोसोर जाबाय आरो फिसा फिला डक्टरनाव खिथिबाय थादों। दा बारासो बारा जालांबाय थादों मानसिया। जों उपायानो गैला, मादो मा खालामबावगोन। जोङो नोंसोर अनसायनानै बाय नायफिनहरनायबा हामगौमोन। नोंसोरो हाग्रामा सार आरो बिश्वजित सार, प्रमद बर' सार, नोंसोरो अनसायनानै रांनि थाखाय नोंसोर बेमारनि थाखाय अनसायहरदो। नोंसोरो बेमारखौ आखायाव लादो नोंसोरो बाङाय। नहले जोंहा उपाय गैथारला। फिसा हौवाखायसो नायगार फुथारनाय जासिगोन जों। नोंसोरो राहा खालामहरदो। जों आरो मा उपाय खालामनो, एख' गैला जोंहा। न'खरावबो रावबो आरजिनायबो गैला, मानायबो गैला। न' बां बायजोबनो हमलांबाय। बेमार नायनाय गैला, आरजिनायबो गैला। जायबा आरजिनाय गथ' बिनो गोलैना दङ दा। जों मा उपाय खालामनो। नोंसोरो अनसायनानै नायफिनहरदो आंनि फिसाज्ला सन्तोष बर'खौ। रांनि थाखाय आं बिराद अभाबाव गोलैना दोङो। आंनि मुङा सन्तोष बर'। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि निजदेफिलि कमतिबारि गामिनि। आं किडनि प्रब्लेम आरो लोगोसे लिभार पेसाब प्रब्लेमाव गोलैनानै दङ। बेनि थाखाय आं मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां रांनि प्रब्लेमाव गोलैनानै दङ। आंहा आइयाबो बेमाराव गोलैनानै दङ। जेबो इनकाम खालामनो हालिया आङो। न'खराव रावबो इनकाम खालामग्राबो गैया। आं जा हायोमोन इनकाम खालामोमोन। बेनि थाखाय आङो मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां थाखा फैसानि प्रब्लेमाव गोलैना दङ। आंहा बिदि जेबो दिहुननो हानाय जेबो राहायानो गैला। हा एसे दङमोन, बेखौबो गुबुननो फाननाय थांबाय। जेबो फाननो हानाय राहा गैला। आं मोजां डक्टरनाव फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखाल जानानै दङ गोबां। न'खरावबो रावबो गैलिया। बाबा दङमोन, बाबायाबो बेबो रुंसारि जालांबाय।
दा आं मा खालामगोन जेबो उपायानो गैया बेनिखायनो मोजां डक्टरनाव फाहामथाय लानो थाखाय गोबां रांनि प्रब्लेम जानानै दं मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै गोबां रांनि आंखालाव मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै बिनि थाखाय आं बिटिसिनि मानगोनां हाग्रामा सार नोंथां लोगोसे जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि मानगोनां बिस्वजित दैमारि सार लोगोसे MP प्रमद बर' सार नोंथांमोना आंखौ एसे मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय सुबिदा होयो बिनि थाखाय आं नोंथांमोनाव गुरै खावलायहरनाय थाबाय लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोनाबो जि हायो आंखौ अनसुंथाइ हरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय